सानजा बजालि आनसलिक अल बड' एक्स भलन्टियार फर्स आफादखौ दाफुंबाय। आबुं बड'लेण्डनि थांखिखौ लानानै सोमावसारफिननायनि थांखिजों बाक्सा जिल्लानि माजरघाटआव दिनै गोदानै आगुनि बारग' भलन्टियार फर्सफोरखौ लानानै सानजा बजालि आनसलिक अल बड' एक्स भलन्टियार फर्सखौ दाफुंनानै लानाय जायो। सानजा बजालि आनसलिक अल बड' एक्स भलन्टियार फर्स गौथुमाव हरेन बर'खौ आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि महरै शुक्लधर रामसियारिखौ बिबान होनाय जायो। सानजा बजालि आनसलिक अल बड' एक्स भलन्टियार फर्स आफाद दानायाव सेन्ट्रेल अल बड' एक्स भलन्टियार फर्सनि लेंथुमगिरि रिन्दाव बसुमतारिया बाहागो लानानै सानजा बजालि आनसलिक कमिटि दाफुंनायाव गावनि गोजोननायखौ फोरमायनानै गुबुन गुबुन जिल्लाफोरखौबो थाबैनो दाफुंनाय जागोन होननानैबो फोरमायो। लोगोसे बयबो रायजो राजाखौ फैबाय थानाय समाव अल बड' एक्स भलन्टियार फर्सनि फिन आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारनायाव बाहागो लागोनखौबो मिजिंथियो। बे आफाद दाफुंनायाव सेन्ट्रेल कमिटि अल बड' एक्स भलन्टियार फर्सनि गाहाय नेहाथारि अनिल कुमार बसुमतारि, नेहाथारि फारिखिक गयारि, फोसावदिं नेहाथारि निथुल ब्रह्म, प्रबिन बसुमतारि बिथांमोनखौ बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। बड'लेण्ड बुब्लिनिसिम साबायखर थाबाय। दिनै आं सेन्ट्रेल कनभेनर जानानै दिनै सानजा बजालि आनसलिकआ अल बड' एक्स भलन्टियार फर्स कमिटि दाबाय। आं बेखौनो जोबोर साबायखर होबाय, साबायखर थाबाय। दा जोङो 1987 मायथाइनिफ्राय आन्दलन खालामै खालामै जोङो मोनसे समाव जोङो BSc एकर्ड खालामदोंमोन आरो बिनि उनाव BTC एकर्ड खालामबाय। थामथियाव BTR एकर्ड जाबाय। नाथाय बे बर' जाथिनि थाखाय जेबो गैया, थोजासे नङा। बेनिखायनो जों एक्स भलन्टियार फर्सआ जोङो गोदानै माने जांख्रिखांनो थाखाय बयबो ओंखारलायबाय। जोङो आरो गासैबो जिल्लाफोरखौ आं खावलायो जे दा दिनै तामुलपुर जिल्ला दानो दङ, उदालगुरि जिल्ला दानो दङ, बिथांमोनाबो थाबैनो दाफुंथों, जोंखौ लेंहरथों। आरो लोगोसे रायजो राजाफोरखौ आं खावलायो जे बे जोंनि आन्दलनाव जोंनि रायजो राजा आरो इन्टेलेक्सुवेलफ्रा बे आन्दलनाव बाहागो लागोन होननानै आं आसा खालामो। आं कनभेनर जानानै आं बेखौनो मेसेज होनो सानदों जे गुबुन गुबुन जिल्ला जेरै क'क्राझार, चिरां, बाक्सा, उदालगुरि, तामुलपुर आरो सनितपुर, ढेकियाजुलिखौ आङो जोंनि एक्स भलन्टियारफोरखौ ज' जानानै जोंनि हारिनि जे बड'लेण्ड सेपारेट स्टेट बिनायनि थाखाय थाग थियारि जानानै थानो थाखाय बिथांमोनखौ आं खावलायहरबाय। नैबे बड'लेण्ड बुब्लिनि रादाब बुथुमगिरिखौ आं साबायखर बावग्रोबाय। आङो नैबे दिनै बे खरखाबारि गामियाव जोंहा सानजा बजालिनि जि आनसलिक कमिटि अल बड' एक्स भलन्टियार फर्स दानाय, बेयाव बाहागो लाफैनो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो लोगोसेयावनो दिनै दाफुंनानैबो लानो हाबाय। बे दाफुंनानै लानो हानायाव जोंहा आफादगिरि हिसाबै मोन्दों जोङो बिथां आगोलनिनो मावथि आफादगिरि हिसाबै हरेन बर' आरो जोंहा GS हिसाबै जेनेरेल सेक्रेटारि हिसाबैबो जोङो आगोलनिनो मावथि बिथांखौबो जोङो गोख्रोङै मोननो हादों। बिथांनि मुङा जाहैबाय शुक्लधर रामसियारि। जों बेयाव गोजोननाय मोन्दों आरो माखासे बिबानगिरिफोरखौबो दिनै दाफुंनानै लानो हादों जोङो। बिनि गेजेरावनो जेसेबांखिनि मेम्बारफोर दाफुंबावनांगौ दङ बेखौ बिथांमोना दाफुंनानै लासिगोन। दिनै बेखिनिखौ जोङो दानानै फैनाय जाहैबाय। नाथाय बेनो फार्स्ट बाक्सा डिस्ट्रिक्टआव जों दिनै आनसलिक हिसाबै जों दाग्रोनो हाबाय आरो जों फारि फारि दाफुंलांनो जों दिनैनिफ्रायनो साखाफारा जाबाय। जोङो थाबैनो दाफुंजोबनायनि माबाखौ लादों, थांखिखौ लादों। ओमफ्राय लोगोसेयावनो आं बेखौबो खावलायनो लुबैयो, जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्टनि बादै जिहेथु हजोंहा सेन्ट्रेल दाजाबाय, क'क्राझाराव दाजाबाय, चिराङाव दाजाबाय, जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्टआव दाजाबाय। दा आनसलिक हिसाबैल' जोंहा दानांसिगौ। आङो गासै बर'फोरखौनो बाबले गासै थाबावनाय डिस्ट्रिक्टफोरखौबो आङो थाबैनो दानो थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो बाक्सानि जानानै आङो खावलायहरनो लुबैयो।
जेरै हमना ला हजोंहा तामुलपुर डिस्ट्रिक्ट दङ, उदालगुरि डिस्ट्रिक्ट दङ आरो बिटिसिनि बादै बारनानै गहपुर दङ, सनितपुर दङ। जायखिजाया गासिबो जाहाथे थाबैनो दाफुङो बिथांमोनहाबो, ओमफ्राय थाबैनो जाहाथे सेन्ट्रेलनि जोंहा मावथिफोरखौ जाहाथे लेंहरो आरो बाव जाहाथे गासै डिस्ट्रिक्टफ्रानो गावबा गावनि आनसलिकफोरखौबो थाबैनो दाफुंनानै लायो। आं बेखौ नैबे निउस पर्टेलनि गेजेरजोंनो आङो गंग्लायै आं खावलायहरो। ओमफ्राय लोगोसेयावनो आरोबाव आं खावलायबावनो लुबैबावोदि जाहाथे जोंनि गासै बर'फ्रानो पार्टि बा बले अर्गानाइजेसन बेफोरखौ जोङो माबा खालामा हला, जोंनि नैबे नायबिजिरा हला, जोंनि नैबे माबानि गेजेरजों जोंनि प्लेटफर्मनि गेजेरजों जाहाथे बड'लेण्ड बिनाय जि थांखि, बे थांखियाव जाहाथे गासिबो लैहोर लैहोर फैनानै हेफाजाब होफैयो। जाहाथे पार्टि फुटाजों लोब्बा होआ हला बा बले आं आमुक पार्टिनिसो मानसि आं थांनो हाया बिदिखौ साना हला, बर' हारिनि थामोनथाखौ मोनफुंथारनो साननानै थांखि लानानै जाहाथे बयबो गोसो होनानै नैबे जोंनि प्लेटफर्माव फैयो। जिहेथु जोंनि थामोनथाखौ जों लाखिनो गोनांब्ला नैबे माबाखौ मुभमेन्टखौ जों खालामफिनाबा जाया। जोंनो फुल फ्लेजेड बड'लेण्ड मोनाब्ला जों बर'फ्रा थांनानै थानायनि राहा लामाखौ मोननाय नङा। बे बाथ्राखौ लानानै आङो गासै बर'फोरखौनो गासै प्लेटफर्माव थानाय गासैखौबो जाहाथे जोंजों हेफाजाब होयो, बेखौनो आं गुरैयै गंग्लायै खावलायहरबाय। बाक्सा जिल्ला खख्लाबारि हजुआ सकनि के रडजों थांनाय लामायाव थानाय एमबि रिफाइनिं हाउसआव मबाइल ग्लास गावनायखौ गोरलैयैनो फाहामनो हानाय गोदान असिए मेसिन लानानै फैदों। नोंथांमोना खम बेसेनावनो गाव गावनि मबाइल ग्लास बायनायखौ एमबि रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। मबाइल ग्लास बायनायखौ फाहामनायजों लोगोसे मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागो आरो बायदि रोखोमनि मबाइलनि गाज्रि जानायखौ बे एमबि रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। बायदि रोखोमनि मबाइल ग्लास, मबाइल टेम्पार, मबाइल चार्ज, हेडफोन, पेन ड्राइभ, मेम'रि आरो मबाइल बेटारि, कम्पिउटार, माउस, कम्पिउटार कीबोर्ड आरो मबाइलनि बायदि बायदि रोखोमनि बाहागोफोरखौ मोननो हागोन। एमबि रिफाइनिं हाउसआव फोरमायनाय बायदिब्ला दासान्दिनिफ्राय लानानै फैगौ दिवालीसिम डिसकाउन्ट होगासिनो। मख'नो गोनांदि एमबि रिफाइनिं हाउसआव गुबुन हादोर एबा भुटान हादरनिफ्राय माखासे सुबुंफोराबो बायदि रोखोमनि मबाइलफोरखौ फाहामथाय होफैयो। आबुं मोनथिनो थाखाय 8471972412 नङाब्ला 7002741465 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन। सम फुंनि 8:30 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 8:30 रिंगासिम।